गिबियावनो बयनिसिमबो खुलुमनायखौ बावहरबाय। आङो खैराबारि फरायसालिमा दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादनि दिनैनिफ्राय बारग' आफादगिरि जाबाय। आं भुमिका दैमारि। ओमफ्रायहाय आङो बेखिनि समखिनियाव खामानि मावनानै आङो जोबोर गोजोननाय मोनदों आरो दा बिबान सोलायनानै दा गोदान बिबान दिनै जोंहा दाफुंनाय जाबाय। आसा खालामो बिथांमोना मोजाङै मोजां मावफुंलांगोन, हारिनि थाखाय मोजां मोनसे कन्ट्रिबिउसन बिसोरो होलांगोन आरो बिथांमोनखौ मेनि कंग्रेचुलेसन्स आङो बावहरनाय जाबाय। आरो बर' हारिया जुदि थांनानै थानांगौब्ला जोंहा मेन रला जोंहा इयुथनि आखायाव थायो। स' जोङो बे एबसुआव थानानै जोङो बे खामानिखौ मावनायनि जोंहा खाबु दङ। ओंखायनो आं सानो जे बेवहाय थानानै खामानि मावोब्ला जोंहा लिडारशिपनि क्वालिटिखौ जोङो मोननो हागोन। नट अनलि लिडारशिप, जोङो कमिउनिकेसन स्किलबो जोङो बारायनो हागोन। खालि बेल' नङा, जोंहा हारिनि सायाव माखासे गोबां बाथ्रा सोलोंनो थायो आरो जोंहा फिउचाराव मा मावगोन बेफोरखौ जोंहा सोलोंनो थायो। स' बेफोरखौबो जोङो इउनिट एबसुआव थानानै मोजाङै जोङो सोलोंलांनो हायो। आं बेखौनो सानो आरो बिथांमोनखौबो आङो मोजाङै मावलांगोन होननानै आङो आसा फारिबाय आरो बिथांमोननिसिम आङो बेस्ट उइसेस जासिहरनाय जाबाय। आंनि बुंनाया बेखिनियानोसै। गोजोन्थों। खैराबारि कलेज इउनिट एबसुनि गोजाम आफादखौ सिफायनानै गोदान आफाद दानाय बे मेला दिनै जानानै थांबाय। बे हाबाफारियाव जोङो खैराबारि दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्रायबो जोङो बाहागो लाफैदों। जोङो दिनै गोजोननाय मोनदों। दिनै बेवहाय आरोबाव गोदान बिबानगिरि बिथांमोना बिबान लाबाय। गोदान आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बिबानगिरिफोरखौ दिनै बे समाव सायख'नाय जाबाय। जोङो मिजिंथिदों बिथांमोननि बे टीमा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांनो हागोन। कलेजावबो बिथांमोना गोबां खामानि मावलांनो हागोन। जोङो दिनै फिल खालामो बे समाव फरायसाफ्रा गोबां हारिनि थाखाय मावनो गोनां खामानि दङ, लिड लानो गोनां गोबां खामानि मावनो दङ। दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव दासिमबो सोलोंथाइ लानाय सुबुं अनजिमाया दा समावबो जोबोद खम आरो दङब्लाबो गोबां समाव बर' हारिनि थाखाय नांगौ समाव नांगौ बायदि स्टेन्ड लानो हानाय मानसि जोङो दिनैनि समावबो गोबां जों खम नुनो मोनो। आरो दिनैनि जायफोर बिबानगिरिफ्रा बिबान लाबाय बिथांमोना जाहाथे नांगौ समाव नांगौ बायदि बर' हारिनि जा मोनसे प्रब्लेम बा जिखुनु रैखाथिनि थाखाय खामानि मावनांगौ सम बा जायखिजाया समाव जाहाथे बिथांमोना खामानि मावनो थाखाय सिगांबोयो। बेफोरबायदि गोबां खोथाफोरखौ जोङो दिनै बिथांमोनजों सावरायदों, जोङो रायज्लायदों। बर' हारिनि इयुनखौ लानानै दायो मा जागासिनो दङ आरो गोबां समनि उनाव मा जानो थांगासिनो, बेफोरबायदि गोबां बिथिङाव जोङो दिनै सावरायलायदों। बेवहाय जोङो लिडारशिपनि सायाव जोङो सावरायलायदों। लिडारशिपआ मा आरो लिडारशिपखौ जोङो बोरै लांनांगोन आरो बर' हारिखौ बोरै नेतृत्व होनांगोन, दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि थाखाय माबायदि खामानि मावगासिनो दङ, बर' हारिया मामोन बेखौ एबसुआ खामानि मावनायनि गेजेरजों दिनैनि थासारिसिम माबायदि लाना फैखो आरो इयुनाव जोङो माबोरै खामानि मावलांनांगोन बर' हारिखौ जोङो जौगाहोनो थाखाय, रैखाथि होनो थाखाय आरो खौसेथि खालामनो थाखाय, बड'फानि नुलांनाय सिमां बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय बेफोरखौ जोङो जाफुंहोनो थाखाय फरायसाफ्रा माबायदि रुल लानांगोन आरो बै फरायसाफ्रा गामि गामियाव माबायदि रुल लाहैनांगोन, बेफोरबायदि गोबां बिथिंखौ लानानै जोङो दिनै सावरायलायदों। आरो बेनि गेजेरजों जोङो मिजिंथिदों बे कलेजजों लोगोसे, बे कलेजनि फरायसाफोरजों लोगोसे गोबां बिथिंफ्रावबो गोबां सुबुंफ्राबो मोनसे एवेरनेसा फैगोन आरो बेनि गेजेरजों बर' हारियाव सोलायनाय फैगोन आरो लिडारशिपखौबो बिथांमोना लालांनो हागोन होननानै बे समाव जोङो मिजिंथिदों।